राधा नोंखौ खेबसे माखौ दारायलायबाय थादों बेहाय सावथुन नायनो मोजां मोनग्रा अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि गेन्द्राबिल बेलगुरि गेलेग्रा फोथाराव दिन्थिनो थांगासिनो जांख्रिथायनि थैसाम आरो मोसा बर' सावथुन। क'क्राझार सहरनि खोला फारसे साखाथियाव थानाय गेन्द्राबिलनि बेलगुरि गेलेग्रा फोथाराव फैगौ 12 आरो 13 अक्ट'बराव साननैनि हाबाफारिजों देग्लाय बोसोरनि बर'नि मोननै साबसिन एक्सन गोनां आरो बर'नि जारिमिनजों सोमोन्दो गोनां बर' सावथुन जांख्रिथायनि थैसाम आरो मोसा सावथुनखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। बेनिनो गिबि सान एबा 12 अक्ट'बर खालि जांख्रिथायनि थैसाम आरो 13 अक्ट'बर नैथि सानखालि मोसा सावथुनखौ दिन्थिनाय जागोन। नायगिरिफोरनि खाबुनि थाखाय बोथोर गाज्रि थामहिनबा अखा हायोब्लाबो पेन्डेल सिङाव जिरायनानै सावथुनखौ नायनो हागोन होननानै फोरमायहरदों बानजाय आफादा। बेनिखायनो फैगौ 12 अक्ट'बराव जांख्रिथायनि थैसाम आरो 13 अक्ट'बर खालि मोसा सावथुन दिन्थिनायखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय बानजाय आफादा क'क्राझार सहर आरो गेन्द्राबिल ओनसोलनि खाथि खाला गामिनि सावथुन अनसायगिरिफोरनिसिम खावलायहरदों। हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों। दावब'आ सोमलांथों नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा। गिबियावनो आङो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब'मोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जोङो फैगौ 12 अक्ट'बर आरो 13 अक्ट'बरनिफ्राय क'क्राझार जिल्लानि साखाथियाव थानाय बर' गेन्द्राबिलनि बेलगुरि गामियाव जों साननैनि हाबाफारिनि थाखाय बर' सावथुन दिन्थिफुंनो आखायाव लादों। बेनिखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ फैनानै लैहोर लैहोर नायफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। गिबि 12 थारिखआव जोंहा जांख्रिथायनि थैसाम जागोन आरो नैथि 13 थारिख अक्ट'बराव मोसा सावथुन जागोन। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। जोंना अलरेडि दा बानायनाया दिनैनिफ्राय जागायहांबाय। गासिबो जोंहा अखाबाबो नायनो हानाय फेसिलिटि दङ। गासिबो त्रिपाल गोजौ खोंनाय जाजोबगोन। बेखायनो आं गासिबो रायजो राजाखौ फैनानै जोंनि बे जांख्रिथायनि थैसाम आरो मोसा सावथुनखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय।